Habagai. Hello friends, welcome back to my channel Baidimia Abir. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय फोजोबजासिम नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो बेनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय एसे इन्टारेस्टिं टाइपनि जागोन। बेनो जाहैबाय मोनसे कम्पिटिशन जागोन। बेयो जों साथामनि गेजेराव जागोन बे कम्पिटिशना आरो बे कम्पिटिशनाव ओरैबायदि जागोन माने बुटखौ गरसे गरसे जोङो गारदावगोन। गारदावनानै जाय खुगायाव सोनो हायो गरबानि गेजेराव जाय गरब्रै सोनो हायो बेनो थेख्लायनो मोनगोन। स' नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। नैबे समाव कम्पिटिशनाव बाहागो लाग्रा बिथांमोना जाहैबाय नै मा खबर नोंथांमोन? खबर सोंहरदों गांजेमाया। नैबे जाहैबाय जोंहानि आयं फिसा नितारानि बसुमतारी। नैबे जाहैबाय दुमफाव। मोजाङै दं ना? मोजां। दा जोङो स्टार्ट खालामलांनोसै। बुटआ नै गासिबो बेयाव दङ। दा जोङो बेखौ गरसे गरसे गारदाव जोङो जागोन आरो जाय गरब्रै खुगायाव सोनो हायो बेनो थेख्लायनो मोनगोन। फारि फारि ना? रेडि ना? Yes. रेडि ना? अके, नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना सोर थेख्लायनो मोनो। दा बियो गारदावनानै खुगायाव सोगोन। गरब्रै सोनो हाबानो आंखौ थेख्लायनो मोनगोन बियो। अके दे स्टार्ट। हाबासै दे गरसे हाब्बाय मिस जाबाय। मिस जाबाय लास्ट ओके गैला ओके नैबे समाव आङो नै गरबा लाबाय बुटखौ। बे गरबानि गेजेराव आङो गरब्रै सोनो हाबानो बेखौ देखाय। नैबे मथिखौ आङो थेख्लायनो मोनगोन। ओरै होखागोन आं ओरै। नायलांबाय था बिदिबा नोंथांमोना। आं गारदावनि आरो मिस जाबाय गरसे आरो गरथाम दंबावो। गरथामखौ आं सोखानोसै। गरनैल'सै दे मति थिक नैबे समाव मतिया गरबा लाबाय ना? ओके गरबा लाबाय। दा बियो जुदि खुगायाव गरब्रै सोनो हायोबा नै बेखौ होखा ओरैजाय खनसे होखा थिक गोसा। ओके स्टार्ट। ओके ओके दे आरो गैला आरो गरथामल'सो जाबाय। ओके दा वान राउन्डआ थांबाय। दा नेक्स्ट राउन्डआ एसे उल्था जाफिनसिगोन। नेक्स्ट टाइम वान राउन्डआ जोंना थांबाय। दा नैबे समाव नै गांजेमाया गरबा लालायबाय। दा नेक्स्ट राउन्ड जासिगोन। स्टार्ट जासिगोन। गरब्रै एकदम सोनो नाजाथाव गांजेमा। मतिखौ थेख्लायनो मोनगोन। मिस जाबाय। गरथामल'सै नोङो गैखाला। गैया ओके गरनैल'सो हाब्बाय। गैला नोंना केन्सेल।
The next time. Muti. Angko teklain moनगोन. Vibra. Muti. Misti जाखाबाय. आरो गरसे लसि गरसे. गरसे मिस्टेक जाबाय आं teklaइन मोनगोन. teklaइन मोनला आंखौ. बासिबाय लोगोफोर. Habay. Ayo ba gorni. Wah. Siapa nanggung? Kita ke? Korai. Hah? Korai. Inkau teklain je. नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है Next, ebar आंनि नै गरबा लाबाय बे गरबाखौ सोजोबनो हाबानो आङो आं बिमाखौ बेबायदि जिनिसा teklaयोना गाबखागोन आं नायलांबाय था नेक्स्ट राउन्ड नै आं गरबा लाबाय गरबायाव आङो गरब्रै सोनो हायोबा नै बिहा फांखौ जागोन आङो नाय 1 आरो गरथाम दंबावो गरथाम सोनो हाबाथाय गबाय Come on. Wah. Apa? Siapa? Be ready. Zadia. Okay, the third round. दासिमबो रावबो teklaयनो मोनथ'वाखै दा नै गांजेमाया next गेलेफिनबावसिगोन ओके मोनबा लाबाय ना गरबा ओके दे mistake गैला आरो गरनैल'सो मोनजादों गरथाम मोनजाबाय गरसे गरसे मिस्टेक जाबाय गरनै मिस्टेक जाबाय गरथाम हाबदो गरसे मिस्टेक जादो ओके दा आंनि फाला गरबा लालायबाय मटिखौ teklaयनो मोनगोन आङो ओइ मिस जाबाय दे गरसे मटि मटि नाया माय गरसे हाबदो आदाना दिंखो yes Start. Nonsense. Apa? Abdena? Ganda pe. Push. Ayah. Ada yo fai gede. Geliak ya. Deh, ayo geliak deh. Push. Dia buat. Nasi. Nasi cek lagi deh, terus kita jauh. Gila. Ses. Ayaknya pasti baik. So लोगोफोर जोङो कम्पिटिशनखौ नैबे समाव बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मानो होनना बुङोबा एसे मोनाबायबो so bye bye लोगोफोर Bye, love you all, see you again. apa Bye bye. ayo bye bye